हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव एग्जाम सेन्टार प्रब्लेम जादों बिनि सायाव सिलेबास बुक्स बेनिफ्राय सिलेक्शन बोरै खालामगोन एन्ड कुइसन टाइपआ माबादि फैगोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 बेयाव जों डिसकास खालामगोन आरो एडमिट मोनाब्ला बोरै एग्जाम होनो बिनि सायावबो इम्पर्टेन्ट आपडेट दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफ्रा WhatsApp ग्रुपआव दासिमबो जइन जायाखै नोंथांमोना जादो बेबायदि आपडेट मोनबाय थानो गिबि दा जायखिजाया जों थांगोन अफिसियेल साइटआव स' बेनिफ्राय जोङो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो बेबादि पेज मोनगोन sebaonline.org देन बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा ग्रेड 3 नि एडमिटआ 10 आगस्टनि उनाव चान्सआ दङ स' बेनिफ्राय दायो मोननैबो होनाय लोगो लोगो गोबां ट्राफिक जागोन दायो गोबां सार्भार डाउन जादों बेखायनो समान होनाय जाया एसे लेट जायो देन आरो एग्जाम डेटआबो एसे उनावखा तो जायखिजाया जों एडमिट डाउनल'डआव क्लिक खालामबाय देन बेनिफ्राय डाउनल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइनआव क्लिक खालामदो स' लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होदो दा पासवर्डआ जेरै दं नोंथांमोना होनांगोन एप्लाइ खालामनायाव जेरै होदोंमोन हमना ला सिगांनिया केपिटेल बेनिफ्राय लास्टना स्मल बेबायदि दङब्ला नोंथांमोना होबानो जाबाय आरो बावदोंब्ला स' नोंथांमोना बे फरगटआव होनानै बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय बार्थडे होनानै साबमिट खालाम अब्ला रेजिस्टार थानाय फन नाम्बारावसो थांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया स' नोंथांमोना बेखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ मोजाङै दोननांगौ स' बे क्लियार जाबाय देन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन जों बेखौ नायनोसै फैदो ग्रेड 4 हिसाबै आरो ग्रेड 3 हिसाबै दा बे जाबाय लोगोफोर ग्रेड 3 नि माखासे सिलेक्शन प्रसेस दा बे सिलेबास एग्जामा 28 आव जागोन 10 AM निफ्राय 12 सिम थागोन बे जाबाय HS पास लेभेलनि ग्रेड 3 दा मोजां बाथ्रा HS पासआ ग्रेड 3 आव मोनदों आरो ग्रेड 4 आवबो मोनदों आरो लोगोसे जायफ्रा डिग्री फार्स्ट स' नोंथांमोननिया बेलेसाव जागोन आरो साबजेक्टआ नोंथांमोना ससियेल स्टाडिज बेनिफ्राय ससियेल साइन्स जीके थागोन जेनेरेल मेथ्स थागोन बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि टेस्ट थागोन बेनिफ्राय लजिकेल रिजनिं आरो लोगोसे जेनेरेल इंलिश थागोन अके स' नोंथांमोना बेखौ फल' खालामदो आरो लोगोसे सेम डेयावनो मोननै एग्जाम जायो फुं बेलासि ग्रेड 4 आरो ग्रेड 3 आ सेम प्रसेस हमना ला ग्रेड 3 आवहाय मोननै रोखोमनि दङ HS पास बेनिफ्राय डिग्री फार्स्ट बेनिफ्राय ग्रेड 4 आव नोंथांमोननि 8 पास बेनिफ्राय 10 पास बेखायनो सानसेयाव मोननै एग्जाम जागोन बेखौ क्लियार खालामबावबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना सिलेबासखौथ' मिथिखाबाय आरो लोगोसे नोंथांमोननिया माब्रै जागोननो ड्राइभार पस्टआ दासिमबो डेट ओंखाराखै आरो लोगोसे मोजां बाथ्रा स' बेवहाय ग्रेड 3 लेभेलाव 100ल' कुइसन थागोन MCQ टाइपनि जाजोबगोन माल्टिपल नोंथांमोना चइस टाइपनि मोनगोन आरो हमना ला मोनब्रै अपसन मोनगोन स' बेनिफ्राय मोनसे हाब्लानो 1.75 नोंथांमोना नाम्बारखौ मोननाय जागोन थ' गासै 175 नि जागोन बेनिफ्राय स्किल टेस्टआव हमना ला 25 नि थानो हागौ गासै 200 जानो हागौ गासैखौबो लानानै स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव गासै 100 कुइसन मोनगोन नालाय स' जायखिजाया दानिया HS पास लेभेलाव फैबाय नाम्बार 4 आव HS पास लेभेलावबो 100 कुइसन थागोन बेनिया जाबाय 1.5 मोनगोन मोनसे हायोब्ला आरो बेयाव नेगेटिभ गैया आरो बे HS पासनि लेभेलनि एग्जामा गासै 150 बेनिफ्राय डिग्रीना 175 ड्राइभारा बेसेबां जागोन दासिमबो गैथ'वा नेगेटिभ मार्किं जेरावबो ग्रेड 3 ग्रेड 4 जेरावबो गैया स' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआव जों फैफिनबावबाय जों बेखौ मिथिनांगोन जे 1:2 लांगोन 1:2 लांगोन मोनसे पस्टआव सानै केन्डिडेटखौहाय नोंथांमोनखौ फाइनाल लिस्टआव लांनाय जागोन आरो लोगोसे सासेया साख्रि मोनगोन बेनो जाबाय स्किल टेस्टआव हमना ला नोङो एकाउन्टेन्टआव नों एप्लाइ खालामदोंबा नोङो एकाउन्टेन्टनि रोंगौथि थानांगोन एक्सपिरियेन्स थानांगोन आरो लोगोसे नोंहा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन हमना ला स्टेन'ग्राफाराव नोंथांमोनखौहाय सर्ट हेन्ड टेस्ट लायो देन बेबादिनो पस्ट लाइ पस्टआव लागोन आरो स' बेनिफ्राय ग्रेड 4 हिसाबै स' नोंथांमोना भाइबा एबा अरेलखौ होनांगोन आरो जायफ्रा स्किल टेस्टआव पास जायो नोंथांमोननि साख्रिया बे जाबाय लोगोफोर ग्रेड 3 हिसाबै देन बेनिफ्राय जों ग्रेड 4 फैबाय आरो ग्रेड 4 आव नोंथांमोना मा बिजाब फरायनांगोन देन बेनिफ्राय जों नैबे ग्रेड 3 आव फैयोब्ला मा बिजाब फरायनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 10 पास लेभेलनि बिजाब फरायनांगोन अके 10 पास लेभेल जायखिजाया कालेक्सन खालामना लाजोब जायखिजाया नोंथांमोना जेसेबां हायो कालेक्सन खालामना ला नोंनिनो मोजां जायो स' बेनिफ्राय जों दानिया नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो जों फैबाय दानिया 8 पास लेभेलाव स' बे एग्जामा 21 आव जासिगोन आगस्टनि बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारखाबाय आरो लोगोसे फुं बेलासे जायफ्रानोखि HS पास लेभेलाव एप्लाइ खालामदोंमोन फुङाव जागोन बेनिफ्राय 8 पास लेभेला बेलासियाव जागोन आरो नोंथांमोना मा खालामनांगौनो स' नोंथांमोना क्लास 8 पास लेभेलनि स' नोंथांमोना बिजाब फरायनांगोन स' नोंथांमोना क्लास 8 पासनि लेभेलनिफ्राय कुइसन दानगोननो अब्लाबो जेसेबां हायो नोंथांमोना फरायनांगौ नाथाय कुइसना इजि जागोन बेनो जाबाय 8 पास लेभेलनि बेयाव फैगोन नोंथांमोननि एग्जामाव आरो बेयावबो नेगेटिभ गैया
स' बेयावबो नेगेटिभ गैया बेनिफ्राय साबजेक्टआ नोंथांमोना इंलिश ससियेल स्टाडिज मेथ्स जिके आरो मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय लजिकेल रिजनिं दा रिजनिंआ जेरावबो दङ स' नोंथांमोना ग्रेड 4आवबो मोन्दों दा बेखायनो रिजनिंखौ नोंथांमोना नायदो जेसेबां हायो कालेक्सन खालामदो इजि फैगोन ग्रेड 4 हिसाबै स' बेनिफ्राय बेयाव कुइसना एसे आलदा बेयाव नोंथांमोना नायदेरनाय कुइसना जाबाय 135 टा फैगोन आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन नेगेटिभ गैया टाइमा 120 मिनिट्स एबा 2 घन्टा एग्जाम बेयाव नेगेटिभ गैया बेयावबो स्किल टेस्ट थागोन अरेल टेस्ट थागोन भाइभा टेस्ट थागोन 1:2 हमना ला मोनसे पस्टआव सानै केन्डिडेटखौ लिंहरगोन आरो सासेनो बेवहाय साख्रिखौहाय होनाय जागोन नोंथांमोननो लास्ट प्रसेसआव दा बेनो आरो लोगोफोर सिलेक्शन प्रसेस बेनिफ्राय एग्जाम सेन्टार प्रब्लेम एडमिटआव स' नोंथांमोनाहाय गोबां प्रब्लेम मोन्दों जानांगौ बेनो जाबाय माखासे अफिसियेल नटिस फैफिननो हागौ आं आसा खालामो थाबैनो मोनसे अफिसियेल नटिस फैथों जे गोबां प्रब्लेम जागासिनो दङ एग्जाम सेन्टारा खायसेनि एड्रेसा एसे बेले बेजे फैदों जायखिजाया जेराव दङ नोंथांमोना गुगोल मेप खालामनानै बा नोंथांमोना लकेसनखौ नायनानै थांबानो जाबाय स' बिनि सिगां मोनसे नटिस फैनो हागौ स' नटिसा फैनांगोन मानोना गोबां गोनो गोथो जादों आरो एडमिट स' एडमिट मोनाखै खायसेया दा बे माखासे सार्भार डाउननि थाखाय जादों बिथांमोना दासिमबो एडिशनेल लिंकखौ होआखै एडिशनेल लिंकआ होनाय लोगो लोगो गासैबो प्रब्लेमा सल्भ जागोन आरो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय मोनसे नैबे कन्टेक्ट आसावहाय रेसपन्स होआखै दासिमबो कल खालामबाबो थाङा स' नोंथांमोना ट्राइ खालामदों जानांगौ आंबो खालामदोंमोन अके दा जायखिजाया लोगोफोर स' नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामा नोंथांमोना मोजाङै मोजां थाङो आरो नोंथांमोना बे SLRCआव साख्रि मोनो दा बे SLRCआव गोबां डिपार्टमेन्ट दङ बेयाव मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा 7टासो दङ स' गोबां डिपार्टमेन्टजों मोनसे SLRC खालामदों जेराव काट अफ थाङो स' बेयावनो नोंथांमोना चान्सआ दङ बे सोनारगोन नों मोनबेसे पस्टआव एप्लाइ खालामदों खायसेया मोनसेल' खालामदोंबा चान्सआ खम आरो खायसेया मोनथाम मोनब्रै खालामदोंबा चान्सेसआ बारा थाबाय